मैया जोंनिनो लोगो रंजालु मोसाहारि बिथाङा मा होनो कर्टआव हाजिर जानायनि डेट दङमोन। बिथाङा कर्टआव थांदोंमोन। बिनिफ्राय मा होनदों बेखौ खनसे फैयाखै होननानै जामिन बिब्रबदों इमारजेन्सि। बिथाङाथ' सिगांनिफ्रायनो थारिख मारिबोगासिनो सानसेल' गेप्सनि थाखाय बिथांखौ जामिन बिदों। जामिन बिनायाव इमारजेन्सि जामिन बिनायावथ' जों बबेनिफ्राय मोनासै। बिनिफ्राय मुस्लिम जिथुनाखि जामिनदार बिदों मोनथाम रेजेक्ट जादों। दा रेजेक्ट जानायाव बे रंजालु बिथांखौ मेजिस्ट्रेटआ जेलाव सोना दोननाय जाबाय। दा जों बेखौसो बुंनो सानदों जोंनि राङापारा हालामनि आन्दाराव दासिमबो 12 जन केस तारिख मारिनांगासिनो। जुदि गासिबो बिदि जुदि मोनफ्रोमबो तारिख सानफ्रामबो मारिबाय थानांगौबा बिथांमोननि हालोदा मा जागोन, मा मावना जागोन? दिनै सोरबाया 22 बोसोर जालांबाय तारिख मारि केसा जोबनायनि लामायाव फैयाखै। दिनै जोंनि एकर्डनि बिलुआ मा थागोन? जेबो गैया। बेनिखायनो जिथुनाखि थांनाय 5 बोसोराव बिटिआर एकर्ड खालामनानै जोंनो जेबो मोजां फिथाइ लाबोनानै होआसै। गोबां मानसियानो तारिख मारिनांगासिनो। बिथाङाबो बिसना सारिआलियाव दासिमबो न'निफ्राय हान्थिनानै तारिख मारिनांगासिनो। बिथाङाबो वारेन्ट फैनानै थाखुमानो गोनां जादों साननैसो। आरो दिनै रंजालु मोसाहारि बिथाङाबो मोननै केस मारिनांदों। आरो बिनि सायाव मारिबाय थासेयावबो सानसेल' एबसेन्ट जानायाव बिथांखौ डाइरेक्टलि जेलाव सोबाय। होमबा बिदिनो बयनिबो न'खरा जुदि बिदि हालाय हाफाय जानाङोबा जोंनि हालोदा मा जागोन? बेनिखायनो दा गोदानै सोलिबाय थानाय जिथुनाखि बिपिएफ सरखार बिथांमोननिसिम जों गुरैयै खावलायहरो जाहाथे जोंनि एनडिएफबिनि दा नांबाय थानाय केस बेफोरखौ अननानै जिथुनाखि फोजोबना होयो रायज्लायनानै जों बेखौनो खावलायनाय जायो। 5 बोसोराव इउपिपिएल सरकारा सालायबाय थादों। बे समाव इउपिपिएलआ जेबो खामानि मावासै नामा? दा जोंनि नुनायावथ' गैया। मानोना सनितपुर डिस्ट्रिक्टआव जेसेबां केस नांना थानाय एनडिएफबिफोर बिथांमोननि सासेनिबो दानि केस जोबनाय मोनाखै जों। दा बिदि हिसाबै जों मोजां नोजोरैथ' नुनायनि माबायाव गैया। फेलार जादों नामा? फेलार मोनसेबो साक्सेस होननानै जों बुंनो थाङाखै। जिथु बिथांमोना बुंबाय थादोंमोन जे गबिन्द बिथाङाबो बुंदोंमोन आरो फेरेंगा बिथाङाबो बुंदोंमोन 90% जाफुंजोब्बाय बा मावफुंजोब्बाय। खुगाजों बुंनानै मा जानो, खामानिखौ मावनानै देखायनांगोन। जिथुनाखि जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टआव दिनै आंनि केसा जोब्बाय होननानै रावबो बुंना फैनो हायाखै। दाबो नै बिथाङानो बुंबाय 2014 ना मायाव हमजादोंमोन। बिनिफ्राय दिनैसिम दासिमबो तारिख मारिनांगासिनो। आरो नैबे बिथाङा 2010 नामा 14 बेबो 14निफ्राय दासिमबो तारिख नामारिगासिनो। होमबा सोर साबेसेनि केसा जोबदों? रावनियाबो जोबाखै। जों बिनिखायनो जों मानियाखै माने। ओरैनो बेखार जोंखौ माने मा होनो जों हारिनि थाखाय नांदोंमोन, खिन्थु हारिनि थाखाय नांनायनि फिथाइखौ जों मोनासै। बे 4 लाख फैसा होदों। 4 लाख फैसा होनाया जायफोरा केस दङ बे 4 लाखनि बाय डाबल 8 लाखबो जोबलांदों सोरहाबा। दा बिदिखायनो जों गुरैयै खावलायहरदों दा बिपिएफ सरकार हाग्रामा महिलारि सारआ बिथाङा जोंनि केसफोरखौ फोजोबना होयोबा जों गोबाङैनो गोजोननाय मोनगौमोन। बेखिनिया